खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भायगश्री बसुमतारी दासान्दि माखासे हादोरफोरनि गेजेराव दावहा सोलिबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दं आरो बेबाराव थाइलेन्ड आरो केम्बोडियानि गेजेराव गिख्रंथाव दावहा जागायजेनदों बे दावहानि जाहोनखौ खोनायोब्ला नोंथांमोना सोमोनांगोन थाइलेन्ड आरो केम्बोडियानि गेजेराव मोनसे 1100 बोसोर गोजाम हिन्दु मन्दिरखौ लानानै बे गिख्रंथाव दावहाया जागायदों नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों 1100 बोसोर गोजाम हिन्दु मन्दिरखौ लानानै थाइलेन्ड आरो केम्बोडियानि गेजेराव गिख्रंथाव दावहाया जागायनो हमदों जेराव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायखौ सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों नाथाय 1100 बोसोर गोजाम हिन्दु मन्दिरखौ लानानै थाइलेन्ड आरो केम्बोडियानि गेजेराव मानो दावहा जागायदों बेखौ नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन 1100 बोसोर गोजाम हिन्दु मन्दिरा थाइलेन्ड आरो केम्बोडियानि गेजेराव गिख्रंथाव दावहा लाबोदों आरो बे हिन्दु थानसालिया खोला सानजा एसियानि मोननै हादरनि गेजेराव जानाय दावहानि सोमोन्दै सावरायनाय लाबोदों थाइलेन्ड आरो केम्बोडियानि गेजेराव जानाय गिख्रंथाव दावहायाव दासिम 30निबो बांसिन सुबुंफोरा जिउ गोमाबाय आरो 1 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा न' गैजायै जाबाय होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों थाइलेन्डआव केम्बोडियानि फारसेनिफ्राय गिख्रंथावै गाग्लोबनाय जादों जायनि थाखाय हाई एलार्ट खालामनाय जादों थाइलेन्ड आरो केम्बोडिया मोन्नैबो बे 1100 बोसोर गोजाम हिन्दु मन्दिरखौ गावसोरनि होनना दाबि खालामदों जायनि थाखाय मोननै हादरनि गेजेराव दावहा सोलिदों बे 1100 बोसोर गोजाम हिन्दु मन्दिरनि मुङानो जाबाय प्रबिहार 1100 बोसोर सिगां राजा सुर्यवर्मनआ बे थानसालिखौ लुदोंमोन जेराव मोनसे शिवलिंग दं आरो बेवहाय भगवान शिवखौ सिबिनाय जायोमोन नाथाय उननि मुगायाव बौद्ध हारिया बे थानसालियाव बौद्ध धोरोमनि फोथायनाय आरो बोसोन खान्थिखौ आबुं खालामदोंमोन बे 1100 बोसोर गोजाम मन्दिरखौ थाइलेन्डआव केम्बोडियायाव गावसोरनि होनना दाबि खालामनानैनो गिख्रंथाव दावहाया जागायजेनदोंमोन खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भायगश्री बसुमतारी दासान्दि माखासे हादोरफोरनि गेजेराव दावहा सोलिबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दं आरो बेबाराव थाइलेन्ड आरो केम्बोडियानि गेजेराव गिख्रंथाव दावहा जागायजेनदों बे दावहानि जाहोनखौ खोनायोब्ला नोंथांमोना सोमोनांगोन थाइलेन्ड आरो केम्बोडियानि गेजेराव मोनसे 1100 बोसोर गोजाम हिन्दु मन्दिरखौ लानानै बे गिख्रंथाव दावहाया जागायदों नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों 1100 बोसोर गोजाम हिन्दु मन्दिरखौ लानानै थाइलेन्ड आरो केम्बोडियानि गेजेराव गिख्रंथाव दावहाया जागायनो हमदों जेराव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायखौ सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों नाथाय 1100 बोसोर गोजाम हिन्दु मन्दिरखौ लानानै थाइलेन्ड आरो केम्बोडियानि गेजेराव मानो दावहा जागायदों बेखौ नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन 1100 बोसोर गोजाम हिन्दु मन्दिरा थाइलेन्ड आरो केम्बोडियानि गेजेराव गिख्रंथाव दावहा लाबोदों आरो बे हिन्दु थानसालिया खोला सानजा एसियानि मोननै हादरनि गेजेराव जानाय दावहानि सोमोन्दै सावरायनाय लाबोदों थाइलेन्ड आरो केम्बोडियानि गेजेराव जानाय गिख्रंथाव दावहायाव दासिम 30निबो बांसिन सुबुंफोरा जिउ गोमाबाय आरो 1 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा न' गैजायै जाबाय होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों थाइलेन्डआव केम्बोडियानि फारसेनिफ्राय गिख्रंथावै गाग्लोबनाय जादों जायनि थाखाय हाई एलार्ट खालामनाय जादों थाइलेन्ड आरो केम्बोडिया मोन्नैबो बे 1100 बोसोर गोजाम हिन्दु मन्दिरखौ गावसोरनि होनना दाबि खालामदों जायनि थाखाय मोननै हादरनि गेजेराव दावहा सोलिदों बे 1100 बोसोर गोजाम हिन्दु मन्दिरनि मुङानो जाबाय प्रबिहार 1100 बोसोर सिगां राजा सुर्यवर्मनआ बे थानसालिखौ लुदोंमोन जेराव मोनसे शिवलिंग दं आरो बेवहाय भगवान शिवखौ सिबिनाय जायोमोन नाथाय उननि मुगायाव बौद्ध हारिया बे थानसालियाव बौद्ध धोरोमनि फोथायनाय आरो बोसोन खान्थिखौ आबुं खालामदोंमोन बे 1100 बोसोर गोजाम मन्दिरखौ थाइलेन्डआव केम्बोडियायाव गावसोरनि होनना दाबि खालामनानैनो गिख्रंथाव दावहाया जागायजेनदोंमोन